गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि माखासे खौरांफोरा जाबाय। तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटा खावली नाग्रिजुलि थांनाय लामाजों गोबां डाम्पार गारि खारबाय थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों। दैमानिफ्राय गोबां बिबांनि अन्थाइ बाला बायदि दैखांनानै लाबोनाय डाम्पार गारिफोरा जायगा जायगा लामाफोरखौ गाज्रि खालामनायजों लोगोसे खालभार दालां बायदिखौबो गोदो होदों। डाम्पार गारिखौ गोबां गोख्रैथिजों सालायनायनि जाहोनाव गोबां फरायसाफोर आरो रायजो राजाफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। माखासे महलनि मालिकफोरा आयेन बेरेखा अन्थाइ बालाखौ रोगाबाय थादों। सानसेयावनो 100निबो बांसिन डाम्पार गारिफोरा बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाया सुबुंनि जिउखौ माब्लाबाफोर खहा खालामनो हागौ होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा सांग्रांथि होदों। जायनि थाखाय बे लामाजों अभारल'ड लानानै डाम्पार गारि सालायनायखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय धर्ना होनाय जादों। लोगोसेनो तामुलपुर जिल्ला खुंथाय आरो हाग्रा बिफानखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदों ओनसोलनि रायजोफोरा। मानास माहारियारि हाग्रामायाव बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन मा बा PYGMY हक मुंनि अमा हगारदों। मानास माहारियारि हाग्रामायाव बे अमानि जोलैखौ बांहोनो थाखाय गासै मा बा अमानि गेजेराव माथामआ बुन्दि आरो मानैआ बुन्दा होननानै मिथिहोदों। क'क्राझारनि साइ सेन्टाराव लानानै फैदों उन्दै उन्दै लाइमोनफोरनि थाखाय मोजां खाबु। गुबुन गुबुन गेलेमुनि थाखाय क'क्राझारनि साइ सेन्टाराव खुंफुंगोन बे सेलेक्शन ट्रायल्सखौ। 12 निफ्राय 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाफोरनि थाखाय बे सेलेक्शन ट्रायलखौ खुंफुंनाय जागोन। गोसो गुदुं हिन्जावसा गेलेगिरिफोरा आर्चारि, फुटबल, एथलेटिक्स, हकी, बक्सिं, उसु, काबादि आरो ताइक्वान्ड' बायदि गेलेमुनि सेलेक्शन ट्रायल्सआव बाहागो लानो हागोन। फैगौ 28 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम सोलिबाय थागोन। गुबुन गुबुन गेलेमुनि सेलेक्शन ट्रायल्सआ क'क्राझार साइ सेन्टार खुंथाया फोरमायनाय बायदिब्ला सेलेक्शन ट्रायल्सआव बाहागो लानो गोसो जानाय हिन्जावसा गेलेगिरिफोरा गांसे फर्मजों लोगोसे जोनोमनि फोरमान बिलाइ, थंनि फोरमान बिलाइ, गेलेमुनि फोरमान बिलाइ, सोलोंथाइनि फोरमान बिलाइ, मेडिकेल आरो गांथाम पासपर्ट फट'खौ जमा होनो फोरमायथिना होदों। मोनसे मोजां खौरां देग्लाय बोसोरनिफ्राय हायार सेकेन्डारि सेथि बोसोरनि फरायसाफोरा बड' मिडियामजों फरायनो मोननायनि उनाव बिजाबनि आंखालजों भुगिनो गोनां जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै फनिन सरगयारि बिथाङा राजखान्थियारि बिगियान एबा पलिटिकेल साइन्स मडेल बिजाबखौ सेबखांनानै दिहुननाय जाबाय। जायफोर फरायसाफ्रा बे बिजाबखौ नांगौ जादों थोंजोङै बिजाब दिहुनगिरि फनिन सरगयारि बिथाङा होनाय नम्बर 8011794855 आव खौरां लाहरनो हागोन। बिजाब दिहुनगिरि फनिन सरगयारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला खम बेसेनावनो फरायसाफोरा बे बिजाबखौ मोननो हागोन अदेबानि 160 राङावनो बे बिजाबखौ मोननो हागोन। लोगोसे बिजाबखौ पस्टनि गेजेरजोंबो हरगोन होनना बिजाब दिहुनगिरि बिथाङा फोरमायना होदों। गेस सिलिन्डारनि बेसेना एसे बिबांनि खम जानायनि उनाव माखासे गोदान नियम खान्थि फोसावनानै होदों। बे बारनिफ्राय नोंथांमोना अनलाइन बुकिं खालामाब्ला गेस सिलिन्डारखौ मोननो हानाय नंलिया। माखासे सान सिगां गेस सिलिन्डारनि बेसेना गोबां जानायनि उनाव माखासे गोबां सुबुंफोरा गेस सिलिन्डारखौ थोंजोङै गलायाव थांनानै गेस सिलिन्डारखौ बायनानै लाबोदोंमोन। नाथाय बे बारनिफ्राय नोंथांमोना थोंजोङै बायनानै मोननो हानाय नंलिया। गेस सिलिन्डारनि थाखाय अनलाइन बुकिं खालामथारनांगोन होननानै फोसावदों सरकारा आरो बुकिं नाम्बारजों लोगोसे DSC क'डखौ डिलिभारि खालामग्रा सुबुंनो हरफायोब्लासो नोंथाङा गेस सिलिन्डारखौ मोननो हागोन। मिस कल हरनायनि गेजेरजोंबो गेस सिलिन्डारखौ बुकिं खालामनो हागोन। मिस कल हरनायनि सिगां गेस बुकिं एजेन्सिनाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना मिस कल खालामनानै गेस सिलिन्डारखौ बुकिं खालामनो हागोन होननानै फोसावदों। सोलिफु एशिया गेम्स 2023 आव भारतनि आइजो क्रिकेट हानजाया सनानि मेडेल देरहानो हाबाय। बे गेलेनाया हांजौनि पिंपें क्रिकेट फिल्डआव भारत आरो श्रीलंकानि गेजेराव जादोंमोन जेराव भारतनि आइजो क्रिकेट हानजाया 20 अभाराव गासै 116 रान्स बानायनो हादोंमोन। फारसेथिं श्रीलंका आइजो क्रिकेट हानजाया 20 अभाराव गासै 97 रानल' बानायनो हायो जेराव भारतनि आइजो क्रिकेट हानजाया 19 रान्सआव देरहासार जानो हायो। नोंथांमोनाव सोरनावबा 2000 रांनि बिलाइ दङब्ला थाबैनो बेंकआव थांनानै सोलायनानै लादो। मानोना फैगौ 30 सेप्तेम्बर खालि 2000 रां बिलाइ सोलायनायनि जोबथा सान। बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो 2000 रां बिलाइखौ लागासिनो दङब्ला 30 सेप्तेम्बरनि सिगांनो सोलायनानै लादो। गेलेनाय बिथिङाव बर'नि फिसा गोगोमसार गयारिया फिन आरोबाव रोंगौथि गोनां गेलेनायजों साउथ एसियान फुटबल फेडारेसन चेम्पियनशिप 2023 आव भुटाननि हेंथायै गिबि गल सोनो हादों। थांनाय सानखालि भारतआ बांलादेशनि हेंथायै गेलेनायाव गोगोमसार गयारिया गिबियै 35 मिनिटआव गल सोनो हादोंमोन आरो भारत फुटबल हानजाया देरहासार जानो हादोंमोन। थिग बिब्दिनो भारत फुटबल हानजाया भुटाननि हेंथायै गेलेनायाव गोगोमसार गयारिया गिबि गल सोनो हादों।
बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै फुटबल गेलेनायाव मोजां सिमां सुजुदों। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। गेलेनाय बिथिङाव बर' हारिया सासेनि उनाव सासे जाफुंसार जानो हानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो हलिचरन नार्जारि, दुर्गा बर', अपुर्न नार्जारि आरो गोगोमसार गयारिमोनखौ मख'नो हायो। बेखौ नोजोर होनानै बिटिआरनि गासै 40था बियाबाव 40था स्टेडियाम बानायनानै होनो थांगासिनो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होयो। नोंथांमोननि एकाउन्टआव 1 रां गैयाब्लाबो नोंथाङा 10,000 रां दिहुननो हागोन। नोंथांनि एकाउन्टआव रां गैयाब्लाबो नोंथाङा 10,000 रां दिहुननो हागोन। मदि सरकारनि मोनसे आसनिनि गेजेरजों मोननो हागोन। एकाउन्टआव रां गैयाब्लाबो 10,000 रां दिहुननो हागोन। जन धन बेंक एकाउन्टनि गेजेरजों मोननो हागोन। बे सुबिदाखौ माखासे गोबां सुबिदाफोरखौ जन धन बेंक एकाउन्टनि गेजेरजों मोननो हागोन। जन धन बेंक एकाउन्ट थानायफोरा थाइसेबो रां गैयाब्लाबो 10,000 रां दिहुननो हागोन होननानै नरेन्द्र मदि बिथाङा फोसावनानै होदों। बे आसनिनि थांखियानो जादों हादरनि गोबां गाहाय थाखोनि सुबुंफोरा जाहाथे एकाउन्ट बानायनो हायो। गाहाय मन्थ्रिनि बे जन धन आसनिया बे एकाउन्टखौ खुलियोब्ला एक्सिडेन्टनि इन्सुरेन्स, लाइफ इन्सुरेन्स बायदि गोबां सुबिदाखौ मोननो हागोन। बेयो बेसेबां सैथो बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। भारतीय जनता पार्टी एबा बिजेपिनि प्रेसिडेन्ट जेपि नाड्डा बिथाङा रिकमान ममिन बिथांखौ मेघालय रायजोनि गोदानै बिजेपि दोलोनि प्रेसिडेन्ट महरै थिसननाय जाबाय। जायफोर रेशन कार्डनि गेजेरजों मोनफुंनो गोनां रेशनखौ मोनफुङाखैब्ला एबा माखासे जेंनाफोर जादोंब्ला आरो जुदि नोंथांमोना दखानाव मुवा बेसाद बायनायाव खुस्रा फैसा मोनफिननो गोनांखौ खुस्रा फैसाखौ दखानदारा हरफिनालासे चकलेट बायदि हरनानै थगायो, बेखौ नोजोर होनानै मोननैसो नाम्बारखौ नोंथांमोननो फोसावनानै होदों। बे नाम्बारानो जादों जुदि नोंथांमोना रेशन कार्डनि गेजेरजों मोनफुंनो गोनां मुलाम्फाखौ मोनाखैब्ला 180034536111 नाम्बाराव खौरां हरनो हागोन। बिएसएनएल सालायग्राफोरा 1967 नाम्बाराव खौरां हरनो हागोन आरो दखान गलाफोराव मोनफिननो गोनां खुस्रा फैसाखौ हरफिनाब्ला 180034535888 नाम्बाराव कल हरनानै फोरमायहरनो खावलायदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि गेजेरजों लोगो लोगोनो गोख्रों एक्सन लागोन होननानै फोरमायनानै होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। दासिमनि मोननैसो खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।